Hello, good evening, खुलुमबाय आंनि YouTube चेनेल नायगिरि गासै आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय नै जोङो खैराबारियाव थांनो ओंखारदों आरोखि नै ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों ओमफ्राय सोरखौ लोगो हमगोन नोंथांमोनहा आंनि दान्दिसेनि उनाव नुगोन। ओमफ्राय आङो माने बारा गोबाव खालामला थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। ओमफ्राय बड'लेण्ड बासावबो आंनि बोराया बोरला हरफादों आरोखि दा बेखौबो रिसिभ खालामनांगौ दा टाइमा लेट जासिगोन ओंखायनो थाब थाब ओंखारथारसै आरो थुदो बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे थांफाबाय थादिनि। ओमफ्राय ओंखारबाय नै जोङो नै बाजैयाबो बे बाजै ओमफ्राय बे बाजैमोननि गामिनि बे बाजैनि फिसाला आरोखि ना बाजैया आंखौ दोनलांगोन आङो गारिखौ सालायनो रोंबाबो आं सालाया नालाय गियो आरोखि ना थ' थांबाय थानोसै जों दा आमरा खनायाव दङ ओमफ्राय आमरा खनानिफ्राय खैराबारि थांसै आरोखि हेलौ स्टार्ट करो गारि स्टार्ट करो जरे जों थांसै ने नानि मोनखौ गालांसै जों निहिरबिलि थाथ' होनदे सिगौ थाया आयौ थैगोन गगाया बाय बाय थांनो ओंखारबाय जोङो जोंना गारि सालायनायाव देनजारखासो गोलैगोन नांगोन नाने बेखौ बुगोन आं मानो अख्राङै थांबाय थानोसै जोङो दा खैराबारि मोनहैनोसैबा नोंथांमोना देखायसिगोन आरोखि ना खैराबारियाव देखायहैसिगोन नोंथांमोननो थेख्लाखौ नुवानो माथो थेख्लाखौ नुवानो बारा नाहरलाय बाजै एसे ओइयाव लामा पिस लामायाव नागिरथ' दसे हाबनांगौआवनो जोङो लेखा मोनफैबाय र' आं साबिखौ सोग्रोनांगोन ना नुदों आङो दा माने सारनि न' सफैबाय आरो सारखौ आङो 2009निफ्रायनो मिथियो आरो ओमफ्राय आङो 4 बोसोरसो जाबायमोन ओमफ्राय दिनै सारखौ लोगो हमनो फैदों मानि थाखाय लोगो हमनो फैदों होनबा आंनि बोरलाखौ सारानो 2009निफ्राय बानायबाय थादों ओमफ्राय गोबां समाव आंखौ सारा हेफाजाब होदों थ' आङो सारखौ लोगो हमनो फैदों दिनै माने आंनि बोरलाखौ बानायनो फैदों आरोखि ओमफ्राय गथ'फोरनि बोरलाबो बानायगोन थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादों दा सारनि रुम मोनफैसिगोन आरो ना चलो आंनि बोरलानि गुरु आरोखि सारा ना नायबाय थादो होनदो नोरबो लग नङा बाबु जानो थाला बन्द नाखि ओइया ताला ओइ दोङो दां ओइथिं खुलाहै नै ओइथिं खुला गैखायादां दाना सारानो गैयादां फन खालामनांसिगोन लोगोफोर ब्लगखौ दोनथ'नो गोनां जासिगोन नायबाय थादो थेवबो दा उनावहाय देखायफिनसै आरोखि आं फन हरग्रोनोसै सारनाव सारा गावनि रुमाव गैला जाहैदों ओमफ्राय फोथाराव फैबाय आरोखि दा जोङो सारखौ लोगो हमनो फोथाराव फैबाय आरोखि ना ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो बिसिना मालाय बिराद स्टुडेन्ट दं दे जोंनि बायदि नङा जोंनि बायदि अलसिया नङा एसे फैसा लाबाबो बिराद स्टुडेन्ट दङ बिसिना फाइनालि जों मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थादो आरो ना गावनायखौ नायनोबा ना এতিয়া আহি ভাল মতন ভাত খোৱাই নাই তাৰ কাৰণে মই কিবা হৈছে নহ'লে মই চোৱা নাই খানাটো তোমাৰ ইকুইপমেণ্টটো ওলাইছা কিমানজন আছে এতিয়া আমাৰ নাজানো কিমান 50 বহুত আছে এতিয়া পৰীক্ষা যাওঁনে কিছুমানে নাহে মেট্ৰিক होगोन आरो मेट्रिकबो होगोन आरो
एनुवेलाबो जासिगोन ना इनलुरखौ जासिगोन जेरै बाबु बोरलाखौ खिथिनोसैनि थांगौ थांगौ स्कुलाव थाङो थाङा थांगोन आं थांथ'वाखै होथ'वाखै ओइ देग्लाय होला माबा मोजां रोङाखैना रायलायनायाबो मोजां जायाखै ओंखायनो देग्लाय होला सना बायदियावनो लांबाय खय बोसोर चलो जाखो तुम लोग जल्दी बाबुआ करो फेब्रुवारिनि 7 तारिखै 3 बोसोर जासिगोन 4 बोसोरसोनिफ्रायसो औ माबा 3 बोसोर जासिगोन 3 बोसोर जासिगोन रा 7 तारिख मोनफैबाथाय फेब्रुवारिनि लेट फैसे ना अलप মই हामदो ना माखौ गावनो এই मायो বাজে ক'তবা গৈছিলে ঘূৰি থাকে বাজে আজিকালি मा जाखो ঘৰৰ পৰা খালি মৰ্ণিঙত ওলাই আহিছিল তাৰপিছত গাড়ীটো देखते ना तुम्हारे तो किसी के आप मायबा जादो कम्पाउंडर निजना हो जाओ কিন্তু কিবা 15 টাকাটো দাম কৰিলে একদম ষ্টলেজত দিতে যায় देखो लो लो हमारी साइड हमारी गावना लाखिलाखोन ना स्टलाइजारथ' मोदलिसो स्टलाइजारखौलाय मानो लाबाखै जेलखा आरो गारियावसो दङबा आंना बेगा हाबजाया दा मालाय स्टलाइजार गैयालासिनो गावसै गारिया हेसिनो बास ये लो लो पूरा 50 मीटर तो एकदम डाउन जाए जो आपको डाउन जाए और ना एकदम आखिर में नहले है इधर लो जाए ना 50 मीटर इतने तन तो पड़ गया ना जी मायो जोंजा बसते जाओ काटी दो याव दं आरो लोगोफोरना सारा होनदों दा गाव बोरलाखौ नायना हरगोन बानायना हरगोन ओमफ्राय आंखौ गावनो होदों आरोखि 50 मिटार गावनायनो थिनदों आरो ना ओमफ्राय बिनि जखायै हरसै आरो बोरलाखौ आंनिल' नङा ओमफ्राय गथ'फोरनिबो बोरला बानायबावगोन आरो ओइ बिसोरखौ लाहर आं थिखांदोंनो रा नोंसोरखौ मा जायो नोंसोर हा बिबोनां मैया एक्सारसाइज खालामाबा गावनो हाथारा आङो मोदोमा साजोबो गाबोन किहर स्पेस फुलखि आंनिसो गाबनायानो ए बारा मोजां खालामला बारा मोजां खालामला टाइम गैलाना र' थांथ'नो दे बोरै मा उसो नुबायसो kan ओरै गोजौ जाना ओरैसो नुबाय हा सारा खावबावसो जिरायनानै थाबाय फैबाय दे थादो
बेखौ खालामनांगौबा आं दसेल' खालामना दोनगोन दे गावहर ये नींद तो फट गया ना तो नहीं फटा ना दूसरा ना कोई नहीं ना दोनों खानु खादो दे मबाइल फन दे दोनों माबा बिहरदोंदां नायनोसो लिंहरदों नामा नारनो itu hati dino, ya dino. Jadi cili nak, ha? Mahal juga sih. Nah, ini mari kita. Ini itu cili dia, ha? Body नहीं है, soldier. ये इतना लाभ, ओके. ये soldier चला है. एकदम soldier चला. वो तो दे ना को. ये किस करना? समझा? लर मावलाय ये अभी चाहिए. नहीं है तो तुम और वो हाँ? वो रख के ना, वो रख के चिक करना. समझ लगेगा ये. तो तुम पकड़ के रहना हाँ. ऐसा नहीं, ऐसे मत चलो. इस तरफ ऐसा जूसी पकड़ो हाँ. जूसी हाँ. समझ गया? अभी नहीं वो अभी जब उस धीरे उठाए वो दाम बोलो हाँ. ऐसे चलो. तुम्हारा स्टान नहीं होगा. स्टान नहीं होगा. सिंपल. सब क्या समझा सब देख गया ना और sebab mau tangkap soten babe tiket julion mau ada enggak tiket julion hey babu समझ गया अभी लोग जो है Sana sih orang kakek sana kan ada. Amat dia mah kin Korea sih tak perahan. Iya, aku mau teh apa apa nih? Gumo. Gue dong. Kalau dia, saya bilang tapi dia kenapa? Sok tengah bu. Anda gitu. Ya anda gitu. Kenapa ada Kurang di situ. Gumo. Anda tengah bu. अभी लो करो आराम से लो करो एकदम मत हिलाओ हाँ फार्स्टआव फाफ्लिखौ सोनानै लागोर इनिफ्राय इखौ फिदिंनानै हो अभी समझ गया इसको घुमाओ घुमाने के बाद लॉक करो लॉक करने के बाद रिलीज कर दो नहीं है तुम मत करो पुश खालामनानै नारनानै माबा खालामना रिलिज खालामना हो उठाओ आराम से उठाओ अभी एक्सपांड करो जितना सके एक्सपांड करो सामने हाँ तो इसको घुमाओ हाँ इसमें कंट्रोल करो रिलैक्स करके Pujo thangna लानानै लेफ्ट जाबाय. एक्सपांड करो ना एक्सपांड करो इसको घुमाओ हाँ जयग जादोंमोन. रखो ये रखो हाँ जूस ये रखो तुम्हारा बेली टाइट नहीं करता है समझ गया हाँ बेली टाइट करो नहीं तो तुम हिलाते रहेगा टाइट करो बेली आराम से पुरा सिदा माबा जानानै माबा आराम से टाइट करो टाइट और टाइट सांस लेते रहो स्टेंस को ठीक अच्छी तरह ठीक करो या नहीं हुआ तुम्हारा सब गायब हो गया ना हाँ मैं समझ गया मैं टाइट करो सांस लेते रहो आराम से सांस लेते रहो इशा नहीं इशा करो नहीं हो रहा है ना ये टाइट करो इधर पकड़ो मेरा इधर पकड़ो आराम से इधर पकड़ो
टाइट हो गया ना, टाइट हो तुम सांस लेते हो, समझ गया? ये टाइट ही रहना है, फुल टाइट नहीं है, हाफ टाइट में रखकर तुम इसको वो उठाओ, आराम से टाइट करके काम करो, समझ गया? अभी ये प्रैक्टिस करो, बाद में उसको बाद में हम चेक करेंगे। बेली जो है, बेली पूरा हाफ टाइट में, बेली ये किसका था? इमान दसेनो बावगारबाय ना ओके ऐसे करते रहो। हाँ मारो, तुम लोग भी मारो, तुम नों गावनायनि सिगां खेबसे मारो हांखो गोलाव खालामनानै लानो हाया नों ओमफ्राय इनिफ्राय माबा खालामनानै मारो मारो, एक साथ ही मारो, एक साथ मारो, एक साथ मारते रहो। तुम बेली को ठीक करो पहला। हाँ बेली ठीक करो, बेली ठीक करना एकदम पूरा कंपलसरी है। अभी ठीक करो, शायद आपको घर में जाके तुम इसको प्रैक्टिस करो, ये प्रैक्टिस करो। थोड़ा इसको थोड़ा सा घुमाओ, घुमा के इसको टाइट करो। आया ना नहीं साबी, पैसे ना आया ना नहीं साबी, जुदी ना है ठीक है, जुदी आही जाए तुम जाबो ले। अच्छा हाँ बेली को ठीक करो। हाँ হয়েছে না, আয়া যদি আহে তুমি কই দিলে হয়, আহি আছে ठीक करो। हाँ आराम से मारते रहो, ये रोज जहाँ में भी जाओ कोई जरूरत नहीं, तुम पहला तुम्हारा बेली टाइट करना भूल मत करो। बेली टाइट करना भूल मत करो। तो ज़्यादा तो लो नहीं हो रहा है ना, लो नहीं हो रहा है। हाँ ये तो जा रहे हैं ना। हाँ छोड़ो ये, इसको तो छोड़ो ना, तुम्हारा धीरे धीरे वो आएगा तुम्हारा माबानिसो देरहानिसो जाबाय दा नोंनाबो मत मारो, मत रिलीज मत करो, ठीक करना। देखो देखो, हाँ आराम से। ये पोजीशन जो है, ये पोजीशन तुम इसको ऐसा मत करो। हाँ ये पोजीशन सामने लेके आओ, इसको ये गलती मत करो, ये गलती मत करो। ये जब जाएगा तो नहीं होगा, सारा बॉडी जा रहा है। हाँ तो इसको एक जगह में रखो। तुम्हारा क्लिकिंग जो है ना, जो एंकर जो है, एंकर थोड़ा सा चेंज करो। नहीं देखो आदमी आ रहा है, विश होगा तो। हाँ हमारा 2 गोरू इलाज किया था हम। हाँ इसको घुमाओ उसको। हाँ अभी ठीक करो आराम से, मथा लेके मत जाओ, मथा लेके मत जाओ। अभी हाथ लिम देना नहीं, तुम गलती हो जाएगा तुम्हारा। ये ठीक करना, ये बेली टाइट करना। बेली जब टाइट नहीं करेगा तो ज़्यादा हिलेगा। बेली टाइट करो, ये पैसा ना कि पैसा दे itu jungsan lagi. हाँ ना ना तुमको हाँ हाँ jungsan आराम से बेली टाइट करो, बेली टाइट करो। अभी घुस गया, अभी ये घुस गया, इसको ठीक करो, इसको ठीक करो। हाँ तुम कोई भी हो, हाँ घुमाई से ना लाए, ಇದು घुमाइगले নহব, पूरा ठेलो, एक्शन करो। हाँ शॉट मारना पड़ेगा बहुत। बहुत शॉट मारना पड़ेगा। तुम आगे इधर से बोलो, इधर से आके बोलो, आके। हाँ एक्शन करो, ठेलो खींचो। तुम पहला नहीं सारा घुस गया ना, सारा घुस गया। हाँ सारा घुसता है। तो ठीक करो, अभी हो गया। अभी और ज़्यादा इसको तुम ऐसे जो शॉट में ठीक करना। अब जरूर नहीं पेन होगा ना, और ज़्यादा दिन तो नहीं मारा शायद ना। हाँ तो अभी बेली टाइट करके ना तुम इसको एक्सपांड करना सीखो। एक्सपांड कैसा करेगा मैं प्रैक्टिकल में दिखाता हूँ। विदाउट वो, हाँ विदाउट वो कैसा करते हैं। लोगोफोर
मा होनोमोनलाय सारजों नायजाबाय आरोखि ओमफ्राय माखासे आंनि प्रब्लेमखौ मोनथिबाय ओमफ्राय बिनि थाखायनो फैखादोंमोन नालाय जेनेबा आंनि प्रब्लेमखौहाय माबानो थाखाय मोजां खालामनो थाखाय होमबासो आं गेलेफिननो हागोन नालाय थ' मोनाबायबो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामनो सानाखै नैबे मादैमोनहा दाख्लैहाय जोंनि हिमानिजोंहाय गेलेनो थांफादोंमोन मा नाम मोनलाय नोंसिना नानिना जयमा गायत्रि होननाय सासे थांफादोंमोन ना बेनि बिमा आरोखि बियो ओमफ्राय दा आंखौ लोगो मोनदों बेयावहाय खैराबारि मिनि स्टेडियामावहाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ अल